खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों बे भिडिअनि थ्रुयै मिथिनो मोनगोन इजराइलनि बिसय इजराइला माबोरै मोनसे हादोर बानायखो आरो लोगोसे बै इजराइला माबोरै इमान पलिटिकेलि बा बिथांमोननि आर्मिफोरजों माबोरै इमान स्ट्रं जानाय थाखाय फैसाय आरो लोगोसे बे इजराइल हादोरा सिगां फिलिस्टाइनमोन आरो बे फिलिस्टाइना माबोरै इजराइल जाखो गासैखौबो बे भिडिअ नोंथांमोना डिटेल्सै नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो भिडिअखौ जेब्ला नोंथांमोना जोबजासिम नायगोन अब्लासो बे भिडिअखौ नोंथांमोना बुजिनानैबो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन भिडिअखौ। जायफोरा गोदानै चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। जोबोद गेदेर आरो गुवार जारिमिन बे इजराइलिफोरनि थाखाय आरो इजराइलाव जेसेबां सुबुंफोर थायो बिथांमोनखौ गासैखौबो इहुदि होननानै बुंनाय जायो। आरो इहुदिफोरनि सायाव मोनसे साव दङ होननानै जोङो मिथिनो मोनो। जि सावा ओरैबायदि जे बे इहुदिफोरा जेसां बोसोर बा जेसां जुग बे बुहुमाव थागोन एसां जुगालागि बिथांमोना गुबुनफोरजों अत्याचार खालामजागोन, गुबुनफोरजों सान्तियाव दोननाय नङा बिथांमोनखौ। बेफोरबायदि मोनसे साव दङ होननानै जोङो धर्मनि खिथाबफोराव बा गोबां बेफोरबायदि बिजाबाव जोङो खोनानो मोनो। आरो बे इहुदिफोरनि बाथ्रा बुङोबाथाय जों जुदि हिटलारनि बाथ्रा रायज्लायाबा जोङो वर्ल्ड वार I वर्ल्ड वार II बेफोरखौ जुदि जोङो रायज्लायाबा बे इहुदिफोरनि जि जोङो जारिमिन खोन्थागोन बे आद्रा थालांनाय बायदि जागोन। बिनि थाखायनो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना हिटलारनि बिसय एसे मिथिग्रोना ला। हिटलारा जाबाय जार्मानिनि सासे बै जायगानि प्रेसिडेन्टमोन आरो प्रेसिडेन्ट मा होननो बियो गावसोरनि जि हादोरनि संबिधानमोन। गावा जेब्ला पावाराव फैयो पलिटिकेलि अब्ला बै संबिधानखौनो बियो सावनानै बिसोरनि जि प्रेसिडेन्टमोन राष्ट्रपति बै राष्ट्रपतिखौनो बै हादोरनिफ्राय बोखारनानै गावानो गासिबो बायदि गावानो राजा बै जायगानि बेफोरबायदि बियो सासन खालामदोंमोन। आरो बियो गोदोनिफ्रायनो इहुदिफोरखौ नायनो हायामोन। बिनि गोसो सिङाव मोनसेल' गिनायमोन जे इहुदिफोरा गावसोरनि जातिखौ फोजोबस्रांगोन। आरो इहुदिफोरा ओरैबायदि थाखा फैसायै गोदोनिफ्रायनो खोब स्ट्रंमोन। बिसोरनाव थाखा फैसा गोबां थायोमोन। लोगोसे बिसोरनि जि दिमाग खोब खाटारनाक दिमाग होनोबाथाय जोंनि दा बुहुमाव बयनिख्रुइ डेन्जारास दिमाग बै इहुदिफोरनि। आरो बिनि थाखायनो बे हिटलारा बिथांमोनखौ नायनो हायामोन। आरो हिटलारा मब्ला पावाराव फैयो 1933 बिथाङा बै जार्मानिनि पलिटिकेलि पावाराव फैयोमोन। आरो बै पावाराव फैनायनिफ्रायनो 6 बोसोरनि गेजेराव बै हिटलारा प्राय 60 लाख इहुदिफोरखौ बुथारो। आरो बे इहुदिफोरनि गेजेराव 10 लाख गथ' मानसिमोन, उन्दै उन्दै गथ'मोन। आरो माबोरै बुथारोमोन बेफोरखौ नोंथांमोना खोनाबाथ' आसरित मोनगोन जे ओरैबायदि राजा हादोराव मा खामानिमोन बिनि गोसोफोरा माबायदि बेसां हिंसा बिनि गोसोआ। बिथाङा केम्प बानायदोंमोन, गेदेर गेदेर केम्प बानायदोंमोन। आरो बै केम्प बानायनानै बिथाङा गुबुन गुबुन हादोराव जेसेबां इहुदिफोर दंमोन बिथांमोनखौ हमनानै लाबोनानै बै केम्पआव दोनोमोन। आरो बै केम्पआव जायफोरा हमना ला खामानि मावनो हागौ एसे स्ट्रङै दोङो बिसोरखौ एसे एसे जाग्रा बुस्थु होनानै गोबां खामानि मावनो होयोमोन। आरो जेब्लानो नुयो जे बे मानसिया खामानि मावनो हालिया अब्ला बे मानसिखौ बै केम्पआव सोना दोनोमोन। आरो केम्पआव बिराद डेन्जार गेस हेगारना होनानै गासैखौबो खनसेदोनो बुथारजोबोमोन। सानसेयाव 15,000 20,000 बिदि इहुदिफोरखौ बियो बुथारदोंमोन। आरो बे गासैबो प्रब्लेमफोरखौ नुनानै इहुदिफोरा ब्रिटेनखौ ब्रिटिशखौ सापर्ट खालामो। आरो लोगोसे ब्रिटिशफोरनाव बियो जे जोंखौ मा खालामगोन, जोंनि जातिखौ धंस खालामजोबगोन नामा, जों बिदिनो धंस जालांसिगोन नामा जोंनि जातिया, जोंनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामना हो।
आरो जेब्ला इहुदिफोरा थाखाय फैसायै ब्रिटिशखौ सेकेन्ड वर्ल्ड वाराव माने बिथांमोनखौ हेल्प खालामोमोन आरो बै हेल्प खालामनायाव बै ब्रिटिशआ बुङो जे जोंनि आन्दाराव मोनसे हादोर दोङो बे जाबाय फिलिस्टाइन आरो बै फिलिस्टाइनखौ इंराजफोरा 1917 निफ्रायनो बिथांमोना सासन सालायबायदोंमोन बै फिलिस्टाइनाव आरो बिनि थाखायनो बै इजराइलिफोरखौ माने इहुदिफोरखौ बुङो गुबुन हादोराव जेसेबां इहुदि दोङो बिथांमोनखौ बुङो जे नोंसोरो लासै लासै बै फिलिस्टाइनाव थां आरो बै फिलिस्टाइनखौनो नोंसोरनो होनाय जागोन बिदि बुंनायाव इहुदिफोरा सोङोमोन जे बेयाव थानाय मुसलमानफोरा अबेयाव थाङो आरो ब्रिटिशफोरा ओरैबायदि बिथांमोना ब्रेन बिराद माने माबोरै नांलाय खमलाय खालामबाय थानो हागो गावसोरनि प्रफिटआ मा जागोन उनाव बेफोरखौ माने भबिष्यतनि सिन्ताफोरखौ सिगांनिफ्रायनो खालामोमोन आरो दाबो नोंथांमोना नुनो मोनदों जे इजराइला माने सान्ति थानोनो मोना ओरैबायदि मुसलमानफोरनि गेजेराव बिसोरखौ दोनहरदो जेराव बिथांमोना 14 मे 1948 आव बै इजराइल हादोरखौ हादोर होननानै माने गनायना लायोमोन आरो बिनि अखानायैनो 15 मे खालि बै आरब हादोरा आरबनि जेसेबां माने मुसलमान हादोर दंमोन गासैबो लोगो नांनानै सानसेल' जादोंमोन बे हादोरा इजराइल हादोरा आरो इनि अखानायैनो गासै माने मुसलमान हादोरफोरा लोगो नांनानै बिसोरखौ एटाक खालामोमोन आरो बै एटाक खालामनायाव आमेरिका बा बै ब्रिटिशफोरा मा होदोंमोन मा हेफाजाब होदोंमोन नोंथांमोना नाय बिसोरनो होदोंमोन माने अनलि माने हाथियारफोरखौ गान सिलाइ बा टेंक बेफोरखौ होदोंमोन आरो बिनि माने बिनिमयाव मा लादोंमोन रां आरो जेराव सानसेल' जादोंमोन आरो दा ओरैबायदि बिसोरनि माने सिटुवेसना जाहैदोंमोन जेराव हयथ' थांनानै था जुद्ध नांनानै नङाबा थैलांजोब बेफोरबायदि आरो बै समाव बिसोर जुद्ध नांनायनि अनगा गुबुन जेबो लामायानो गैयामोन बिनि थाखायनो खोब माने जुद्ध नाङो आरो बे जुद्धआ 9 मास बे जुद्धआ सलायदोंमोन कन्टिनिउ आरो बै 9 मासनि गेजेराव बै फिलिस्टाइननि जेसेबां माने हा सिगां हेगारना होदोंमोन बै हाखौ बिथांमोना पुरा आधानिख्रुइ बांसिन माने हा बिथांमोना दखल खालामजोबो आरो बै दखल खालामजोबनानै दानि इजराइलखौ नोंथांमोना नुबा आसरित मोनगोन आरो सिगांनि इजराइलनि मेपखौ नुबा नोंथांमोना आसरित मोनगोन सिगां इजराइला एखेनिल'थारमोन आरो दानि इजराइला पुरा बै मेपखौनो काभार खालामजोबनानै जेसांखिनि सिगां इजराइल होननानै होदोंमोन एसांखिनि दा फिलिस्टाइन जानानै दङ गतिके नाय बिथांमोना माबोरै जुद्ध नांदों बेयाव 9 मास उनाव बै आरब हादोरफोरखौ गासैखौबो फेजेनजोबनानै दानि जि इजराइल नोंथांमोना नुनो मोनदों बे दानि इजराइला माने गनायना लानाय जादों गतिके इजराइलिफोरजों जोबोद माने अत्याचार खालामदो सिगां माने खोब अन्याय मावनाय जादों बिथांमोनजों आरो बे अन्यायनि प्रतिशोधफोरखौ दा बिथांमोना लाबाय दोङो जोंनि सासे बुथारगोन बा नोंसोरनि 10 जन बुथारगोन बेफोरबायदि आरो बिनि थाखाय नोंथांमोना निउसफोरावबो खोनाबाय दोङो माबोरै जुद्ध जागासिनो दोङो गोबां जायगाफोरखौ दखल खालाम बिसोरनि जि हादोरखौ फेदेरगासिनो दोङो आरो मोनसे सम नोंथांमोना नुगोन आं दिनै बुंखाबाय जि फिलिस्टाइननि एसे एला जायगा दोङो बेफोरो सब गोमालांजोबगोन बे मेपनिफ्राय आरो सानसे बे गासै फिलिस्टाइन होननाय जायगायानो गोमालांजोबगोन नोंथांमोना गाजा पाट्टिनिखौबो खोनादों जे गाजाखौ माबोरै माने सानफ्रोमबो बमा गारि बिनि जे सुबुंफोरखौ बेयाव हिनजावसा जा हौवा जा जायखि जेबो माने मोखां गन्थं नायागारा बिथांमोना बमा गारगासिनो दोङो आरो बे जायगाफोरखौ खालि खालाम गावसोरनि दखलाव लाबोगासिनो दोङो दा बेयाव खोन्थाया जाबाय माबोरै एमन पावार जाखो बिसोरो नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन जे इजराइलिफोरा ओरैबायदि डिमान्ड आमेरिकायाव प्राय 80% टेक्सखौ माने बै इहुदिफोरा होयो जेसेबां गेदेर कम्पानि दोङो जेसेबां गेदेर सफ्टवेयर दोङो जेसेबां गेदेर हटेल दोङो बेफोरो सब इहुदिफोरनि आरो माइक्रसफ्टनिफ्राय लानानै गोबां माने गाननाय जोमनाय गारमेन्ट्सनियानो जाथे बेफोरबायदि
गासै कम्पानिफोरा बै इहुदिफोरनि आरो इहुदिफोरखौ मानो गेदेर गेदेर हादोरफोरानो बिसोरजों नांलायनो गियो नोंथांनि मबाइलाव जि इमेल आइडि दोङो बे इमेल आइडिया सोरनि गुगोलनि आरो बे गुगोला सोरनि लोगोसे नोंथाङा जि एन्ड्रइड मबाइल नोंथांमोना इउज खालामबाय दोङो बे एन्ड्रइडआ सोरनि गुगोलनि गतिके बेफोरबायदि नोंथांनिल' नङा गासै हादोराव जेसेबां मबाइल बा कम्पिउटाराव सफ्टवेयर दोङो बै सफ्टवेयरफोराव सब इहुदिफोरनि आखायाव नोंथांनि गासै डिटेल्सआनो इहुदिफोरनि आखायाव आरो नोंथाङा जुदि माबा मोनसे गोरोन्थियाव बै इहुदिफोरनि बेरेखायै माबाफोर खामानि मावदो बा नोंथाङा माबाफोर गाज्रि बुंदोबा नोंथांनि बाथ्राफोरखौ गासैबो बिथांमोना खोनाजोबनोबो हागो मिथिजोबनोबो हागो मानोना सासे रिपर्टारा बै इहुदिफोरनि माने बेरेखायै किसुमान बाथ्रा फोसावबायदोंमोन आरो बिखौ बिनि न'आव थांनानै गावथारनानै फैयो बे इहुदिफोरनि मोनसे माने सिक्रेट एजेन्सि दोङो जोंनि CBIनि बायदि खोब माने डेन्जारास मासुद होननाय बुङो बिसोरखौ आरो बे मासुदा ओरैबायदि डेन्जारास नोंथांनि मबाइलाव मा जाबाय दोङो नोंथाङा मा खालामबाय दोङो बेफोरखौ गासै डिटेल्सखौबो बिथांमोना मिथिजोबगो आरो नोंथांनि जुदि बे इमेल आइडिखौ बन्द खालामनो हायो नोंथांनि बे एन्ड्रइडखौ जुदि बन्द खालामनो हायो गासै दुनियायानो फाग्ला जाजोबनांगोन आरो बिनि थाखायनो बै माने इजराइल हादोरजों रावबो गेदेर गेदेर हादोरफोरा बिसोरजों नांलाया आरो बेनो जाबाय माने ब्रेननि पावार माने पेननि पावार लोगोसे दिमागनि पावार गतिके स्ट्रं जानोबाथाय बेफोरबायदि जानांगो आरो जोंनि इन्डियायाबो गोबां डेभेलप खालामदों नाथाय निजेनि बेफोरबायदि सफ्टवेयर दिहुननांगो जेराव गुबुननि आखायाव जोंनि जेबो डाटा थाया दा इजराइलनि डाटा जोंनाव गैया नाथाय जोंनि इन्डियानि जेसेबां सुबुंफोर दोङो जेसेबां गेदेर गेदेर मिनिस्टारानो जाथो बिथांमोननि गासै टटेल्स डाटाफोरानो बै इहुदिफोरनाव दोङो जायफोरा बेफोर गेदेर गेदेर कम्पानिफोरखौ सालायबाय दोङो बिनि थाखाय जोबोद गिनो गोनां बिसोरो मब्ला सोरखौ मा खालामगोन मब्ला अबे हादोरखौ माने धंस खालामजोबगोन बेफोरखौ माने रावबो हमनो हाया इरानाव नोंथांमोना मिथिगो मोनसे बिथांमोना निउक्लियार बमनि माने रेडि खालामबायदोंमोन आरो बै रेडि खालामनायाव जि कम्पिउटार दंमोन बै कम्पिउटारखौनो बिथांमोना हेक खालामनानै बेयाव जि सिस्टेमाव माबा मोनसे हमना ला मिसिन गिदिंबाय थानांगौ मोनसे लिमिटआव बै गिदिंबाय थानायखौ बिसोरो मा खालामना होदोंमोन माने खनसे गोसा गिदिंलाय खनसे लासै गिदिंलाय आरो बिदि गिदिंबाय थानायाव बिसोरनि माने जि रखम खामानि जानांगौमोन बै रखम खामानिया जानो हायासै बिसोरो इसाबा बेफ्रुहोनो हागौमोन बै जायगाखौ नाथाय मानो बेफ्रुहोआखै बेफ्रुहोफिनबा बिथांमोना आरो गोदानै बानायफिनगोन नाथाय बिसोरखौ खस्थ'बो मावहोदो आरो लोगोसे बिसोरनि जि साननाय बिखौबो माने फेलें खालामजोबनानै होदो बेफोरबायदिनो इहुदिफोरा खोब माने सार्प दिमाग बिसोरनि जोबोद डेन्जारास दिमाग आरो बिसोरनि सरकारा स्टार्टआपनि थाखाय गोबां हेल्प खालामो नोंथांनाव खोब मोजां दिमाग दोङो नोंथांनाव माबा मोनसे आइडिया दोङो नोंथांनो बिथांमोना लिंना लांनानै जेसेबां रां नांगोन नोंथांनो होगोन आरो बिनि बिनिमयआव नोंथांनो बुंगोन जे जोंनो जुदि नोङो साक्सेस जायोबाथाय जोंनो 2%ल' इन्टारेस्ट हो आरो जुदि नों साक्सेस जायाबाथाय खोथा गैया नों गोदानै आरो गोदान आइडिया लानानै जोंनि खाथियाव फै जोङो नोंखौ माने हेल्प खालामगोन आरो बिदिनो बै इजराइला दिनै एसेबां डेभेलप जादों एसेबां माने स्ट्रं जाबोदों गासै साइडखैबो थाखाय फैसाय जाथो बा बिसोरनि मिलिटारि बिसोरनि हादोराव हिनजावसायानो जाथो बा जायखिजाया हौवासाफोरा बोसोरथाम मिलिटारियाव खामानि मावथारनोनो नांगोन आरो लोगोसे हिनजावफोरा बोसोरनै मिनिमाम बोसोरनै बिसोरो बै इजराइलाव मिलिटारि खामानि मावथारनांगोन गतिके बिदिनो मोनसे हादोरा माबोरै डेभेलप जानो हागो बेसेबां खस्थ' मावनानै बिथांमोना मोनसे हादोर दिनै गासै बुहुमानो गनायना लादों आरो बे गनायना लानायजों लोगोसे बिथांमोना माबोरै इमान स्ट्रं जाबोदों बेफोरखौ जोंबो मिथिनो गोनां आरो नोंथांमोनाबो मिथिनानै जुदि मोजां मोनदोंबाथाय भिडिअखौ लाइक मोनसे खालामनानै हो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बे भिडिअखौ शेयार खालामलाय बिथांमोनाबो
बे इजराइलनि जारिमिनखौ मिथिथो माबोरै इजराइल जाखो माबोरै इजराइलफोरा इमान पावाराव फैदो आरो लोगोसे मानो बिथांमोनखौ रावबो एटाक खालामनो गियो बै मुस्लिम हादोरफोरखौ गारनानै बाखि सब हादोरानो बिथांमोनखौ एटाक खालामनो गियो मानोना बिथांमोना बे इजराइलनि मुल्यखौ मिथिगो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय आरोबाव खनसे नोंथांमोननि सिगाङाव माने खावलायहरनाय थाबाय भिडिअखौ शेयार खालाम नोंथांमोना जेसेबां हागो आरो लोगोसे गोदानै जायफोरा चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना बेफोरबायदि भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।